रायलायखागोन रुमखौनो आलदा आलदा खादों नालाय Sekarang daily kita tawa. Bathou दिनै जों नोंखौ नोंनि गोथार ज' जानानै गोसो गोरबो बावनानै नोंनिनो सोरजिनाय बायदि बायदि गोदै गोथाव दिनै नोंनि जोंनि
नोंखौ हांख्रायनायाव खुलुमनायाव बावनायाव सिबिनायाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो आफा नों जोंखौ नोंनिनो बांलादेश खाग्रासारिनि जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बिथांमोना गावसिनि रोंगौथिनि थाखाय फरायनो फैदों। दा बिथांमोना जोंनि क'क्राझार टाउननि बागानसालियाव गाबोननिफ्राय क्लास जाजेनखाय फुजा होफैदों। दा बिथांमोनखौ जोंनि साबायखर थाबाय। बिथांमोना गासै साब्रैया गभर्नमेन्ट कलेजाव, सासेया कमार्स कलेजाव।